फाइनाय 25-26 अक्टोबर सालमारिओ दलाय हांगरक खालायजाकनाय तिब्रासा काउन्सिलर हदासन मिलन कक्टशाला आगरतला प्रेस क्लाब कायसा कक्थुम पान्डा खालायै अककनो साकलायमुं रेखा तिब्रासा काउन्सिलर हदानि आदुं रक आशला आगरतला प्रेस क्लाब तिब्रासा काउन्सिलर हदानि बखाकते कायसा कक्सा पान्डा खालायजाका आशला कक्सा पान्डा खालायजाकमानि इंका फाइनाय 25-26 अक्टोबर सालमारिओ दलाय हांगरक खालायजाकनानि थाङै दङ तिब्रासा काउन्सिलर हदासन मिलन आशलनि कक्सा पान्डाव नारवाय अग्रा अंगै मानजाक फाइनाय महाराजा प्रद्युत किशोर देव बर्मा मिनिस्टर शुक्लाचरण नुवाटिया केबुनि बदले अजामा जितेन्द्र चौधरी आकर्षण चीनी आये नीति संस्कृति का काम सुनु कथाय उन्नत नारगानि बुङो सुं 19 दफा जतनि राय एवं 19 दफानि अजामारबाय जों कायसा काउन्सिल तिब्रासा दाय गठन खायसा जों थामसा दंनायाव निबं कक थासाया परिबाक्सा नाथाय हिलियनि कारण चीनी समस्या गोबां दं जों गोबां खायथायलाय भबिष्यत अमरते जों जतबाय मिलियै कक जाबलायनाय बोसगां जों तो बिसि थाङो बोसां गांगाय सनमान खायना जोंनि हक दैसाव दलाय लंथ्राय बेलि हक दैसाव जों सनमान खायना बे सनमान प्रस्तुति हिसाबै दिनो किसा आसावलायो आसावलाय जों आपरो तमानो कक तमा सालायनाय तमासो जों डिसिसन लायनाय दं दैदा बेखौ जोंनि बिसेस थायो जोंनि जे अदूर भविष्य जोंनि नेक्स्ट जेनेरेशन बातासे गोबां खायखौ नोंथांमोना एबं दा खायथाय दाना खायनि नांनाय गते आरो जों जों सनमाननो सुबुय सालायनाय आमोने जोंनि मा सम बेखौ बनि सिगां ताबो बेनिखायनो जों कक्टमानो बे प्रस्तुति तमातामा दालायनाय तमातामा डिसिसन लायनाय आरो सोरबा सोरबानो इनभाइट खायखा जों इनभाइट खायखे जत दफानि माने जत राजनीति दलनि नेतानो जों इनभाइट खायना जेमन विकास देवबर्मा खायखा पूर्णचन्द्र समातिया खायखा आरो शुक्लाचरण नुवाटिया खायखा आरो जितेन्द्र चौधरी खायखा आरो कांग्रेसनि सत्य कुमार जमातियाबो कांग्रेसनि बनो खायखा जतनो खायखा दा कारण दिनै हम नन पलिटिकल जों जत समाजनि पलिटिकल खायनो जों नु दाने नं हले सिनि जाक जे काउन्सिल तिब्रासा गठन खायमनि गोबां खायथाय बर' जोंनो फायसा बायथों परामर्श बायथों गनि मुताबिक नों समतांनि मोनसे स्टेटनि उमायाखै दिनै सालायनाय उमायाखै दिनै गठन खायमनि ब इनागुरेटा उद्बोधक एवं प्रधान अतिथि ब तंनाय न बिनि बादे तंनाय कैबिनेट मिनिस्टर शुक्लाचरण नुवाटिया ताई तंनाय एलओपी जितेन्द्र चौधरी सारा तंनाय परिमल देवबर्मा एरपरे तंनाय पूर्णचन्द्र जमातिया शब्द कुमार जमातिया पल दांसु बाबा रंजन यां अनेक जन ताई तंनाय जारा चीनी प्राक्तन अंगर जतन तंफायना ब्रह्मचंद्र रिनाय बिनि लोकाली भावे प्रत्येक समाज प्रतिरक तंनाय प्रत्येक समाज जरा ब्रह्म मुख्य सम्मेलन से समाज प्रतिरक समाज प्रतिरक मुख्य भूमिका पालन केदारिंग बोसोराव बर' बाङो 3000 हाय जों आसा खालामो अब मेम्बार थांनाय साधारण मेम्बार थांनाय जत दफानि चिन्ह एक टार्गेट खायजे दङ दफा कटर विशेष कर देवबर्मा बसंनो 500 त्रिपुरा बसंनो 500 रियां बसंनो 500 जमायता बसं 500 ताई बाकी रावखाय 200 100 के बागजाकता हयतो जों नायने जों टार्गेट फुलफिल खायनो बागै आप्राण चेष्टा खालाय दङ एवं चिनि काम चले दङ माने चिनि डोर टू कैम्पेन एलाका भित्तिक कैम्पेन जों खालाय दङ तिब्रासा काउन्सिल फदो ताबसुक जरा कबिसुक दफा माने ताबसुक एमने चिनी काउन्सिल अफ तिब्रासा हदानि देबिसिंग 14 ता दं दफा दं या अन्य दफा जों जत दफानि विशेष कर जरा जों त्रिपुरा कक सानाय बा ककबरु सानाय बन एवं चिनी मध्येও কিছু কিছু अंग दं तामने बन चिनी जे एजेंडा हयतो अनेकेनि पसंद नियाफा दंमान गे बिन बागै जों इनभाइट खाय जों जतन फायदो किन्तु अनेके बनो अनिया प्रकाश खाय चिनर तंग कुकी तंग रांखल पथिनि बा रांखल समाजनि फैजा मौसम समनि फैजा चिनि दल रुकुनि फैजा जों जत दफान जोंनियो माने जतन माजानान बाक्ता राजा खरागुलनि सिमी अमितनि कक्थुम चिनि खरां